네. 이진이 문제네 뭔가 가오시. 네. Hello viewers, लोगोफोर नै दिनै जोंहा खुमब्राजों दाउ माबा अमा बेदरजों जानो नागिरदों आरो बेखौनो शेयार खालामनो सानलायबाय नोंथांमोनजों बिदिबा नायलांबाय थादो। जोंहा नै खुमब्राखौ हाखांबाय सुनोसै फट' साइज हाबाय जों मिजिनो दिनै केमेराया गोदानलै औ आंखौ माइदि नुदों माथो लिमोनलाबायो थैगौनो मा जाखो बे थैनायनि मा बियो गोजा माब्रा मा कालारखा नामा कालारखा नै आं माथो हमनोनो रोङा नाखौलाय नायाखौनो मोननाय नङा फुख्रियाव ने नायनो होदों मोजां मोनदों ओमफ्राय नै जाबाय माबैसे सानसे हा माबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' बिदिनो मोनजानाय मोनबा खावसे गाबोलै बेलेग ना दंना बेयावनो बेलेग नाया थैयाखै 하긴 그다. beneran dia kemana? Coba. ini cuma beli kan. Ini kan. Kamu suka. Napa dah, naruh. Nơi dengan na korwa. Mana hendeng leh? Rau na. Idin dah. Maten nangko. Lekba. Tut. Ini. Ada. Belum menunggu naga. Cuma apa ini? Tapi kan. Kecil apa kan? Juga sih ya bukan apa ini. Ya, orang muda dong. mulai dulu sekarang gue pang cari lah. Udah aku sudah. Anggi sudah, pengen bodoh dia.